फ्रेंड्स नोंथांमोना दिनै मोननै बाथ्रा बुंनो थाखाय फैदों। मोनसेया जाहैबाय बीटीसी नि हैंडलूम एंड टेक्सटाइल डिपार्टमेंटनि डायरेक्टरेट अफिसनिफ्राय बा डायरेक्टरनिफ्राय बीटीसी नि जि टूरिज्म डिपार्टमेंट बे टूरिज्म डिपार्टमेंटनिसिम जा मोनसे नटिस बा लाइजाम थांदों नङा होमबा 14 नभेम्बर 2001 मायथाइखालि जा लाइजाम बा नटिस गांसे थांदों। बे नटिसआव मोनसे बाथ्रा लिरनाय दं 7 जुलाइ 2001 मायथाइयाव आसाम केबिनेटआ मोनसे डिसिजन लादोंमोननो। बेयाव लिरनाय बादिब्ला बे डिसिजन लानाय बादियै मोनफ्रोम सरकारि फांसनफोराव आसामनि मोनफ्रोम सरकारि फांसनफोराव आखाइजों दानाय बिहु फालि आखाइजों दानाय गामसा बेखौ जोङो बाहायनांगोन। नाथाय बे बाथ्राखौ लानानैनो जोंनि बर' समाजनि गेजेराव बर' मानसिफोरनि गेजेराव गोबां दावराव दावसि बा दुखु मोननाय सोमजिदों आरो दुखु मोनथावनाबो। बे बोरै जानो हायो? जोंनि आसामाथ' मोनसेल' हारिजों माने दाजानाय स्टेट नङा बेयो। स' बेवहाय बायदिसिना राव रायग्रा सुबुं दं, बायदिसिना गुबुन गुबुन कालचारनि सुबुं दं। बे बिथिङाव बेबायदि डाइरेक्टर अफिसनिफ्राय हैंडलूम एंड टेक्सटाइल डिपार्टमेंटनि डाइरेक्टर अफिसनिफ्राय बेबायदि बाथ्रा थांनाया जोबोरैनो दुखुनांथाव होननानै आं सानगोन। मानो होनोबा बेखौ मिथिनानै मावदो ना मिथियालासिनो मावदो जों बुंनो हाया। नाथाय आं बुंगोन मिथिनानै मावदोबाबो मिथियालासिनो मावदोबाबो बे जोबोर गिदिर गोरोन्थि। बे मोनसे गादबनो नागिरनायनि पलिसि होननानै आं बुंगोन। स' गोदो गोदायबो जोंखौ गोबां बेबायदिनो गादबबोदों, जोंखौ सोबख'बोदों आरो दिनैबो जों नुदों। बिथाङा डि गस्वामी, डिआव मा जायो आं मिथिया, बिथांनि डाइरेक्टरनि मुङा, बिथां डाइरेक्टरनि मुङा डि गस्वामी, बिथांनि अफिसनिफ्राय बे नटिसआ थांदों जाहैबाय। स' 7 जुलाइ 2001 मायथाइयाव आसाम केबिनेटआ मा डिसिसन लादो बेखौ आं मिथिया। मिथिनायबाथ' रियेल खोथा बुंनो हागौमोन। नाथाय जि डिसिसन लाया मानो, जि जाया मानो, जायफोर अफिसार बिथांमोना बेबायदि गोरोन्थि खालामो जे समाजनि नोजोराव जाय माने गोरोन्थि, बेखौ बिथांमोना अफिसार हिसाबै साननो हानाय जानांगोन होननानै आं बुंगोन। बिथांमोना गावनि सार्थखौल' गावनिथिंल' साइड बोबा जानाय नङा। मानो होनबा आथिखालाव सोरनिबा साइड बोनानै बा सोरबा फारसेल' साइड बोनानै बाथ्रा बुङोबा कमिउनेल सृष्टि जानायनि चान्स थायो। बेनिखायनो गोबाव जास्लाबियावनो प्रमद बर' बिथाङा ससियेल मिडियायाव फैनानै मोनसे डेमेज कन्ट्रल खालामफैदों। धन्यबाद बिथाङा बेबायदि डेमेज कन्ट्रल खालामफैनायखौ। बिथाङा बुंदों मा जे अफिसारा बेयाव गोरोन्थियावनो लिरफ्लांदों। गामसानि जायगायाव, आखाइजों दानाय गामसानि जायगायाव आर'नाइबो थानांगौमोन, बाज्राबो थानांगौमोन, बा गुबुन गुबुन जायगायाव जि सोलियो बेफोरबो थानांगौमोन। गोरोन्थियावसो अफिसारा बिदि खालामदों होनना बुङो। बिथाङा बिसोर मोनसे दुखु फोरमायदों मा बेबायदि अफिसारफोरनि गोरोन्थिनि थाखायनो समाव गोबां माने समाजाव गोरोन्थि साननाय सोमजियो, नांलाय खमलाय जायो, दावराव दावसि जायो होननानै बुंदों। स' अफिसार बिथांमोनाबो बे बाथ्राखौ नोजोर होनाया मोजां जे बबे जायगायाव मा इउज जायो। मानो होनबा आं नोंथांमोनखौ मोनसे बाथ्रा बुंगोननाय, बबेबा मोनसे केबिनेटआ सरकारि मन्त्रिफोरा, सरकारनि मन्त्रि बिथांमोना माने जि केबिनेट बेयाव जा डिसिसन लायो बेनो 100% कारेक्ट जाजोबाबो जानो हागौ। मानो होनबा सोरनिबा कालचारखौ केबिनेटआ डिसिसन लानो हाया जे मा जिखौ बाहायनांगोन। दा जेरै आं नोंथांमोनखौ बुङोबा जे बर'फोरा लांगा गाननो मोना, सारि गाननांगोन, बेबायदि आसामनि केबिनेटआ बुंनो हानाय मोन्थाय गैया। आरो जुदि बुङोबा बेबायदि खालामबा बे जागोन मा गादबनाय। बेखौ जों मा बुंगोन? डिक्टेटरशिप होननासो बुंगोन, नङा होमबा? स' थारैनो आसाम केबिनेटआव बेबायदि डिसिसन लादों होननानै आं गनायनो गोब्राब मोनदो। बिथाङा जा लिरदो। स' आसामनि केबिनेटआव बेबायदि डिसिसन लागोन होननाय बाथ्राखौ आं फोथायनो हायाखै। आरो बेबायदियाव नोजोर होयोबा जों मोनसे बाथ्राखौ नुहुरो, गादबनाय पलिसि होननासो बुंगोन जे बै अफिसारा माबा मोनसे नङा मोनसे राहायै गावनि माने कालसारेल बिथिंजों साइड बोदों होननानै जों बुङो। बिनि अनगायै जों बांद्राय बुंला। जानो हागौ मिथिस्लाबियाव बिथांनियाबो गोरोन्थि जानो हागौ। बै लाइजामखौ जाय मानसिया लिरदों थारैनोथ' बेखौ सोरबा गुबुन ल' रेंकनि अफिसारासो लिरदों, नङा होमबा? बियो नायालासिनो सिगनेसारखौ खालामना होदों, आं बिदि सानगोन। आरो बेबायदियावनो बे गोरोन्थिया जादों होननानै आं बुंगोन। बा ओरैबो जानो हागौ मिथिस्लायबाबो गोरोन्थि जानो हागौ। स' जों अफिसारखौबो गोरोन्थि होनजोबनो हाया। स' जियानो जाया मानो जोंनि बर' हारिनि सुबुंफोरा बेबायदि गोरोन्थि खामानिफोरखौ बिथिंफोरखौ नुनानै थाबैनो दुखु मोननाय फोरमायदों बा बिग्रायखांदों गोसोआ। बेबायदि जानाया जोबोरैनो धन्यबाद होथाव। मानो होनबा जों दिनैनि थासारियाव सिं जानानै थानो सम गैलिया। आरोबाव मोनसे बाथ्रा बुंगोन आं, नोंथांमोना खोनासंनानै लाग्रो। हाग्रामा महिलारि बिथाङा मा बुंदों? प्रमोद बरे जितु इलेक्शन কৰা जितु সিদ্ধান্ত লৈছে সেইটো আমি কেতিয়াও সাপোর্ট কৰিব নোৱাৰে। 2003 চনত 10 ফেব্ৰুৱাৰীলৈকে যিসকল আছে সবেই BTCৰ মানুহ, মুছলিম হওক, বেংগলী হওক, আদিবাসী হওক বা ৰাজবংশী হওক,
বা গাৰো বড়ো যিমান জাতি জনগোষ্ঠী আছে বা হিন্দী ভাষী নাথ যোগী সূত্ৰধৰ চবেই আৰু প্ৰমোদ বড়োই যিটো গাঁও কৰ্তনৰ কথা কৈ আছে সেইটো একচুৱেলি অনাবড়োসকলক বা জেনেৰেল মানুহসকলক মাইনৰিটি কৰি পেলাই শেষ কৰাৰ এইটো এটা ষড়যন্ত্ৰ বুলি আমি ক'ব পাৰোঁ। যিহেতু এই বৰ্ডাৰ অঞ্চলত যিখিনি ৰাজবংশী এৰিয়া বা মুছলিম এৰিয়া বা আদিবাসী এৰিয়া বা এইবিলাক অসমীয়া বা এইসকলক কাটি লৈ যাই পেলাই ভিতৰত থকা অসমীয়া ৰাজবংশী বা বেংগলী বা মুছলিম ইহঁতক মানে যাতে একো গুৰুত্ব নাপায় ভৱিষ্যত, এতিয়াতো খুব গুৰুত্ব পাই আছে, ভৱিষ্যত যাতে একো গুৰুত্ব নাপায় এইকাৰণে এই জেনেৰেল মানুহসকলক ডমিনেট কৰি পেলাই চেছ কৰিবৰ কাৰণে এটা ষড়যন্ত্ৰ এই প্ৰমোদ বড়োৰ। এইটো কাৰণে আমি গাঁও কৰ্তনটো কেতিয়াও ছাপোৰ্ট কৰিব নোৱাৰে। এই বৰ্ডাৰ অঞ্চলত যিবিলাক অসমীয়া ৰাজবংশী সেইবিলাক যদি যায়, সেইবিলাক গাঁৱটো যদি কৰ্তন কৰি দিয়ে তেতিয়াহ'লেতো ভিতৰত থকাবিলাক মাইনৰিটি হ'ব। প্ৰমোদ বড়োৰ প্ৰতি সেইটোৱে যে সিহঁতক মানে চেছ কৰাৰ এটা ষড়যন্ত্ৰ। মুছলিম হওক, ৰাজবংশী হওক বা আদিবাসী হওক বা বেংগলী হওক বা অসমীয়া বা গোৰ্খা যিখিনি জাতি জনগোষ্ঠী আছে সিহঁতক মাইনৰিটি কৰাই পেলাই চেছ কৰাৰ এটা ষড়যন্ত্ৰহে এই প্ৰমোদ বড়োৰ গাঁও কৰ্তনৰ পলিচিটো। কিন্তু সেইকাৰণে আমি বিপিএফে কেতিয়াও ছাপোৰ্ট কৰিব নোৱাৰিম। নাই, हाग्रामा महिलारी बिथाङा जा बाथ्रा बुंदों बेथ' पलिटिकेल राजखान्थियारि सेन्टेन्स। बेवहाय जोंहा दुखु मोननांगौ जेबो गैया, बुंनो गोनांबो जेबो गैया। नाथाय आं सासे बर' सुबुं हिसाबै मोनसे बाथ्रा गाज्रि मोनदों मा, बिथाङा जे बुंदों जे गुबुन हारिफोरखौ माइनरिटी खालामनायनि मोनसे षड़यन्त्र, बरबाद खालामनायनि मोनसे षड़यन्त्र, भेलु गैयि बेसेन गैयि खालामनो नाजानायनि षड़यन्त्र बायदि बेबायदि इंगित होदों, नङा होमबा? बिथाङा जि बुंदों बे गासैबो पलिटिकेल, बिनि नोजोराव पलिटिकेल। नाथाय हारिनो बेयो हारि हिसाबै नायोबा बर' हारिनि थाखाय जानो माबा मोनसे मुलाम्फा जानाय सेन्टेन्स जादों बिथांनि बुंनाया। नाथाय आं सानो मा बिथांनि बे बुंनाया पलिटिकेलथ' नंगौ, लोगोसे बर' जातिनि जि गोख्रोंथि थामोन्था बेयाव रुवाजों दानना होनाय बायदि जादों होननानै आं सानो। जायफोर बाथ्राखौ बिथाङा बुङाबाबो जायो, गुबुन रोखोमै बुंबाबो जायो, गाव भट मोननो थाखाय गुबुन रोखोमै बा गावनि फिल्डखौ बानायनो थाखाय गुबुन रोखोमैबो बिथाङा बुंजागौमोन। नाथाय बिथाङा मा एकदम माने जोबोर डाइरेक्टै माने बुंबाय बाथ्राखौ। बे बुंनाया थारैनो मोननैसो हारिनि थाखाय लाब जादोंबाबो बा बिथांनि लाब जादोंबाबो नाथाय जोंनि हारिनि जेबो लाब जायाखै। बेबायदि खालामनानै बिथाङा जानो हागौ बर' हारिनि भटखौसो खोमानानै लागोन खोमा बिदि आं सानो। स' सोर इन्टेलेक्सुवेला सोर पिया बिथांनो बुद्धि होयो आं मिथिया। जिहेतु गामि थिसननाय आरो दानख'नाय बाथ्राया सुक्तियावनो जाना फैखाबाय, गावबो बेयाव माने उइटनेस हिसाबै दोङो, सिगनेचार होदो। स' बे बिथिङाव बेवहाय बिथाङा दिनै मुलाम्फा मोननो थाखाय, भट मोननो थाखाय बायदिसिना बाथ्रा बुङोबाबो नाथाय बेवहाय जोंनि बर' हारिया थारैनो लस जादों होननानै आं सानगोन। बेनि थाखाय जानो हागौ जोंनि गामि दानख'नाय आरो थिसननाया जाबायदि जानांगौमोन बेबायदि जायाबो जानो हागौ। स' थारैनो हाग्रामा महिलारी बिथाङाबो गोबां पलिटिकेल एटाक खालामदोंबाबो बिथांमोननि बाथ्रा, सरकारखौ दानाय हानजा आरो अपोजिसन बिथांमोननि गेजेराव बायदिसिना दान्थे बिदान्थे जानायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया, दुखुबो गैया। नाथाय आं बर' हारि हिसाबै बेखौनो बुंगोन, बिथाङा बेबायदि बाथ्रा बुंनानै जोंनि जि जानो थांगासिनो दं बेखौ लोरबां खालामनो नाजानाया गोरोन्थि होननानै बुंगोन। मानो होनोबा बिथाङाबो सासे बर' सुबुं, मोनसे समाव बिथाङाबो मिथिगोन जे समाव गोरोन्थि खालामनाया फिउचाराव माबायदि इयुन जेनेरेसनखौ खहा लाबोयो बेखौ बिथाङाबो गावनि मेगनजोंनो नुगोन। स' बिथाङा गावनो एसेबां भुगिखानानै दिनै बर'नि गेजेराव सासे मुंदांखा लिडार, आरो बिनि उनावबो बिथाङा बेबायदि सेन्टेन्स मानो बुङो? भट मोननो थाखाय, गावनि फिल्डखौ बारायनो थाखाय। आं मिथिया, गावबो अथ'स' उइटनेस भटथ' बिथाङा मोनगोन, गावनि फिल्डआथ' बारायगोन, नाथाय बर' हारिनि एसेबाबो खहा जागोन होननानै आं सानो। गामि दाजाबनाय आरो दानख'नायाव थारैनो जिबायदि जानांगौमोन बेबायदि जानायाव माबा मोनसे जेंना फैगोन होननानै आं सानो बिथां बेबो। ओमफ्राय जानो हागौ आंनि बुंनाया माखासे गोरोन्थिबो जाबायबो जानो हागौ, आरो गोरोन्थि जादोंबा निमाहा होबानो जाबाय। आरो जोबनायाव नोंथांमोना जुदि बे भिडिअनिफ्राय माबा मोनसे नलेज मोनदोंबा प्लिज बे भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम आरो कमेन्ट्स खालाम, आरो चेनेलाव गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालाम।